खुलुमबाय स्टोरी दं आङो राकेश रामसियारि बे समाव हाग्रामा महिलारिनि मोनसे खावलायनाय हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव बीटीसीनि मावख'गिरि ठिकादार प्रिन्सिपल सेक्रेटारि बिथांमोननिसिम मोनसे खावलायदों जे बे समाव प्रमोद बर'नि जे नारसिननाय बे प्रमोद बर'नि नारसिननायाव बे समाव बिथांमोना जायखिजाया खामानिफोर बे खामानिफोरखौ आगु बिथांमोननो हरनाङा थामहिनबा लायबिलिटिस खालामनाङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे फैगौ सेप्तेम्बर दानावनो जोंनि सरकार फैगोन थामहिनबा बीपीएफ राजखान्थि हान्जानि सरकार फैगोन आरो बे सरकार फैयोब्ला बे समाव जाखिनि अर्डार होनाय जाखिनि बेवहाय लायबिलिटिस दङ बेखौ रावनोबो होनाय जानाय नङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा আমার বিটিসি যিমান যি অফিচিয়েল সকল আছে বা আমার কন্ট্রাক্টর সকল আছে বা যিকোনো প্রিন্সিপাল সেক্রেটারির পৰা আৰম্ভ কৰি সেক্রেটারি জয়েন্ট সেক্রেটারি আন্ডার সেক্রেটারি যাতে ভুলতো প্রমোদর প্রেসারর যাহাটা অর্ডার লিখি নিদে যেহেতु सरकार आमार बिफेबत आहि आछे बेखायनो आगु जाय बिथांमोना बीटीसीनि मावख'गिरिफोर प्रिन्सिपल सेक्रेटारि आरो ठिकादारफोर बे ठिकादारफोरखौ खावलायदों हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव लायबिलिटिस रावनोबो हरनाङा आरो बे समाव जाखिनि खामानिफोर दं बे खामानिफोरखौ सिगांग्रो मावनाङा होननानै बाथ्रा बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा मानोना फैगौ सेप्तेम्बर दानावनो बीपीएफआ फैगोन सरकाराव होननानै बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बिथाङा जेब्ला सरकाराव फैयो प्रमोद बर'आ होनाय जे अर्डारफोर मोनसेबो बिथांनि अर्डारखौ मावफुंनाय जानाय नङा लायबिलिटिसखौ मोननो हानाय नङा होननानै बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा गोख्रों बाथ्राजों बिथाङा बुंथिदों जे मावख'गिरिफोरखौ बीटीसीनि मावख'गिरिफोरखौ बिथाङा बुंदों ठिकादार बिथांमोनखौ बुंदों आरो बेनि अनगायैबो प्रिन्सिपल सेक्रेटारि बिथांमोनखौ बुंदों जे बे समाव रावबो बेफोरबायदि जे अर्डार हरनो नाङा मानोना बे समाव फैबाय थानाय समाव जों सरकाराव फैगोन पावाराव फैगोन आरो पावाराव फैनाय लोगो लोगोनो बैफोर अर्डार होनायफोरखौ जोङो मावफुंनाय नङा होननानै बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा आगुआवनो बिथाङा दोरोदखादों आगुआवनो बिथाङा बे समाव जाखिनि लायबिलिटिस जुदि जायोब्ला बेनिफ्राय जानगाराव थानो थाखाय खावलायखादों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बिथाङा बे समाव जाखिनि लायबिलिटिस जायो बेखौ आङो होनाय नङा होननानै बाथ्रा बुंखादों हाग्रामा महिलारि बिथाङा एतु जानि बुजि जुदि किबा किबि अर्डार দি पेलाय लायबिलिटिस কৰি পেলাই যায় ইয়াত দায়িত্বটো মই নল'ব প্ৰমোদ বৰৰ যেটো লায়বিলিটি এই লাইবিলিটিসটো মই দায়িত্ব নলওঁ অফিসার সকলে সবে সাবধানকৈ চলাওক আৰু কোনো কন্ট্রাক্টরে যাতে নতুন অর্ডার নলয় ফাঁসি যাব কিন্তু सोंथि जाखाङो जे सिगांनि सानाव जे हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां लायबिलिटिस गालांदोंमोन आरो बेखौ प्रमोद बर'आ मोनफानि उनाव मोनफा होबाय थादों आरो बे होबाय थानायखौ बयबो रायजो राजाफोर आरो ठिकादार बिथांमोना मोनथिगौ आरो बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा पावाराव जुदि फैगौ समाव फैयोब्ला बिथाङा जुदि पावाराव फैयोब्ला प्रमोद बर' दैदेननाय सरकारा जुदि लायबिलिटिस जुदि गालाङोब्ला बेखौ होनाय जानाय नङा होननानै बाथ्रा बुंनायनि सायाव नोंथांमोनाबो मा फोरमायगोन थारैनो मख'नांगोन जे बे समाव हाग्रामा महिलारिया सिगांनि सानाव जाखिनि लायबिलिटिस खालामदोंमोन बा सिगांनि सरकारा जाखिनि खालामदोंमोन बेखौ प्रमोद बर'आ मोनफानि उनाव मोनफा होनायखौ जों नुनो मोनदों आरो बयबो मिन्थिगौ आरो बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमोद बर'नि जे लायबिलिटिस जुदि गारलाङोबा बिथाङा जुदि बे समाव गोबां खामानिफोरखौ अर्डार होनानै बेनि जुदि फैसाखौ होआब्ला फैबाय थानाय समाव आङो पावाराव फैयोब्ला थामहिनबा हाग्रामा महिलारिया पावाराव फैयोब्ला बे समाव बिथांमोननो थाइसेबो फैसा होनाय जानाय नङा होननानै आगु फोरमायथि होदों हाग्रामा महिलारि बिथाङा आगु खावलायखादों बीटीसीनि मावख'गिरि आरो ठिकादार प्रिन्सिपल सेक्रेटारि बिथांमोनखौ बे समाव हाग्रामा महिलारिया
फैगौ सेप्तेम्बर दाननि उनावनो बिथाङा पावाराव फैगोन होननानै फिन आरोबाव बिथाङा सिमां सुजुदों। थारैनो बे बिथांनि जे बाथ्रा बुंनाय थामहिनबा हाग्रामा महिलारिनि जे फैगौ सेप्तेम्बर दानाव बिटिसि बिसायख'थि जागोन आरो बे बिटिसि बिसायख'थि जायोब्ला सोर देरहानानै बिटिसिनि खुंगिरि जागोन बेखौ रायजो राजाफोरासो थि खालामगोन। नाथाय बे समाव हाग्रामा महिलारिया गोख्रों दाबि खालामदों जे बे समाव फैबाय थानाय समाव आंनो बिटिसिनि चिफ जागोन आरो बिटिसिआव खुंथाय गोहोआव फैगोन होननानै गोख्रों दाबि खालामनायखौ बे समाव नुनो मोनदों। আমার বিটিসি যিমান যি অফিচিয়েল সকল আছে বা আমার কন্ট্রাক্টর সকল আছে বা যিকোনো প্রিন্সিপাল সেক্রেটারির পৰা আৰম্ভ কৰি সেক্রেটারি জয়েন্ট সেক্রেটারি আন্ডার সেক্রেটারি যাতে ভুলতো প্রমোদর প্রেসারর যাহাটা অর্ডার লিখি নিদে যেহেতু সরকার আমার বিফেবত আহি আছে এইটো জানি বুজি যদি কিবা কিবি অৰ্ডাৰ দি পেলাই লাইবিলিটিজ কৰি পেলাই যায় ইয়াৰ দায়িত্বটো মই নল'ব। প্ৰমোদ বড়োৰ যিটো লাইবিলিটি এই লাইবিলিটিজটো মই দায়িত্ব নল'ব। অফিচাৰসকলে চবে সাৱধানকৈ চলাওক আৰু কোনো কণ্ট্ৰেক্টাৰে যাতে নতুন অৰ্ডাৰ নলয় ফাঁচি যাব। কিন্তু কৰিছোঁ আমাৰ বিটিচিৰ যিমান যি অফিচিয়েল সকল আছে বা আমাৰ কণ্ট্ৰেক্টাৰ সকল আছে বা যিকোনো প্রিন্সিপাল সেক্রেটারির পৰা আরম্ভ কৰি সেক্রেটারি জয়েন্ট সেক্রেটারি আন্ডার সেক্রেটারি যাতে ভুলতো প্রমোদর প্রেসারর যাহাটা অর্ডার লিখি নিদে যেহেতু সরকার আমার বিফেবত আহি আছে এইটো জানি বুজি যদি কিবা কিবি অৰ্ডাৰ দি পেলাই লাইবিলিটিজ কৰি পেলাই যায় ইয়াৰ দায়িত্বটো মই নল'ব। প্ৰমোদ বড়োৰ যিটো লাইবিলিটি এই লাইবিলিটিজটো মই দায়িত্ব নল'ব। অফিচাৰসকলে চবে সাৱধানকৈ চলাওক আৰু কোনো কণ্ট্ৰেক্টাৰে যাতে নতুন অৰ্ডাৰ নলয় ফাঁচি যাব। কিন্তু কৰিছোঁ আমাৰ বিটিচিৰ যিমান যি অফিচিয়েল সকল আছে বা আমাৰ কণ্ট্ৰেক্টাৰ সকল আছে বা যিকোনো প্রিন্সিপাল সেক্রেটারির পৰা আরম্ভ কৰি সেক্রেটারি জয়েন্ট সেক্রেটারি আন্ডার সেক্রেটারি যাতে ভুলতো প্রমোদর প্রেসারর যাহাটা অর্ডার লিখি নিদে যেহেতু সরকার আমার বিফেবত আহি আছে এইটো জানি বুজি যদি কিবা কিবি অৰ্ডাৰ দি পেলাই লাইবিলিটিজ কৰি পেলাই যায় ইয়াৰ দায়িত্বটো মই নল'ব। প্ৰমোদ বড়োৰ যিটো লাইবিলিটি এই লাইবিলিটিজটো মই দায়িত্ব নল'ব। অফিচাৰসকলে চবে সাৱধানকৈ চলাওক আৰু কোনো কণ্ট্ৰেক্টাৰে যাতে নতুন অৰ্ডাৰ নলয় ফাঁচি যাব। কিন্তু मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउट्युबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।